बे समाव नोंथांमोननि सिगाङाव बिग ब्रेकिं होनो थाखाय आखायाव लादों। खुलुमबाय गोहोफोरनि खौरां अनसायगिरि गासैनिसिमबो। रायजोआव सुबुंफोरा गुसुथार बोथोर आरो बारहुंखा गुसु अखाजों साग्लोबजादों। दायो नोंथांनि ओनसोलाव माबोरै बोथोरनि थासारिया? नैबे गोहोफोरनि खौरां कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोनांथार खौरां, रायजोआव बोथोरा गुसुथार बार बारदों, लोगोसे गुसु गुसु बार अखा हादों। हरखाबनो हरनि समनिफ्रायनो गोबांथार गुबुन गुबुन जिल्ला आरो ओनसोलफोराव बोथोरा सोलायदों। जायगा जायगा गोबांथार गोब्राब बारहुंखा बारदों, लोगोसे गुसुथार गिथावना महर लादों। गुबुन गुबुन जिल्ला आरो ओनसोलफोराव थाद'नाय गैयै अखा हादों। बोथोर बिगियाना फैबाय थानाय 24 घन्टानि गेजेराव गोबांथार बारहुंखा आरो अखा हागोनखौ फोसावदों। गुबुन गुबुन जिल्ला ओनसोलफोराव दायो मोब्लिबखौ बन्द' खालामना दोननो गोनां जादों। हरखाब गेजेर आसाम, बिश्वनाथ जिल्ला, लखिमपुर जिल्ला आरो सनितपुर जिल्लाफोरावबो बोथोरा गिथावना महर लागासिनो दङ। जायगा जायगा अखा हागासिनो दङ, गुसु गुसु बार बारगासिनो दङ आरो गिथावना महर लादों। हरखाबनो हरनि समनिफ्रायनो गुसुथार बार बारदों, अखा हादों आरो गोबांथार गोब्राब बारहुंखानि महर लागासिनो दङ। आसाम रायजोआव हरखाबनो बोथोरनि आलादा महर लानाया सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। रायजोआव बे समाव गुसु गुसु बार बारगासिनो दङ। बे समाव गोहोफोरनि खौरांनि गेजेरजों गोनांथार फोसावनाय। रायजोआव जुब जुब अखा हानायजों लोगोसे गोबांथार बारहुंखा, सारअन्थाइ गावगोननि सम्भाबना दंथारो। फिन हादोरसायाव हरनि समाव बोथोरा गाज्रिसिन महर लागोननि इसारा होगासिनो दङ। बोथोर बिगियान मिरुआ बे समाव हाइ एलार्ट फोसावदों। गोब्राब बारहुंखा, गुसुथार नागारनाय गैयै अखा हागोननि सम्भाबना दंथारो। फैगौ 23 फेब्रुवारिसिम बोथोरा गाज्रिथार महर लागोन। गासै 60 जिल्लाफोरखौ सांग्रांथि थानो खावलायदों हादोरसा बोथोर बिगियान मिरुआ। बे 60 जिल्लाफोरानो जादों तिनिसुकिया जिल्ला, डिब्रुगड़, चराइदेव, जरहाट, गलाघाट, कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं, नगाव, डिमा हासाव जिल्ला। हरखाब हरनि समनिफ्रायनो बोथोरा आलादा गिथावना महर लादों। गोबांथार गुसु गुसु बार बारगासिनो दङ। नोंथांनि ओनसोलाव माबोरै बोथोरनि थासारिया? नैबे गोहोफोरनि खौरां कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।